हाय फरायसाफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो फिन खनसे आरोबाव बरायबावनाय जाबाय। फरायसाफोर, भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलां। जों दिनै सोलोंगोन गारांअआ इंराजि हांखोआव मा जायो एबा मा जायो, गारांआ मा जायो, जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। फरायसाफोर, थुदो बिदिब्ला जोङो मिथिनानै लादिनि। गिबियावनो गारांअ एबा गारांअआ जायो इंराजि हांखोआव ए। गाराङा एबा इंराजि हांखोआव डाबल ए जायो। इ एबा गुसुं इ इंराजि हांखोआव आइ हमनाय जायो। गोलाव इ एबा गोलाव इ गिदिर हांखो इ डाबल इ हमनाय जायो। उ एबा गुसुं उ इंराजि हांखोआव इउ हमनाय जायो। गोलाव उ एबा उ गिदिर इंराजि हांखोआव डाबल अ हमनाय जायो। रि इंराजि हांखोआव आर आइ हमनाय जायो। ए इंराजि हांखोआव इ हमनाय जायो। उइ इंराजि हांखोआव ए आइ हमनाय जायो। ओ इंराजि हांखोआव अ हमनाय जायो। औ इंराजि हांखोआव ए इउ हमनाय जायो। दानिया जोङो फरायनानै मोनबाय फरायसाफोर, आरोबाव जों फिन खनसे बुंबावदिनि। एबा गारांअखौ ए हमनाय जायो इंराजि हांखोआव। एबा गाराङाखौ जों इंराजि हांखोआव डाबल ए हमनाय जायो। इ एबा गुसुं इ जोङो गुसुं इखौ इंराजि हांखोआव आइ हमनाय जायो। इ एबा गोलाव इ गिदिर हमनाय जायो, बेखौ इंराजि हांखोआव डाबल इ हमनानै लानाय जायो। उ एबा गुसुं उ जों इंराजि हांखोआव बेखौ गुसुं उखौ इउ हमनाय जायो। उ एबा उ गिदिर हांखो बेखौ जों इंराजि हांखोआव डाबल अ हमनाय जायो। रिखौ जों इंराजि हांखोआव आर आइ हमनाय जायो, बेखौ जों बर' रावाव बांसिनानो बाहायनाय जाया। एखौ जों इंराजि हांखोआव इ हमनाय जायो। उइखौ जों इंराजि हांखोआव ए आइ हमनाय जायो। ओखौ जों इंराजि हांखोआव अ हमनाय जायो। औखौ जों इंराजि हांखोआव ए इउ हमनाय जायो। अब्ला फरायसाफोर, जों दा भिडिअनि गेजेरजों मिथिनानै मोनबाय एआ मा जायो, आया मा जायो, इया मा जायो, इया मा जायो, उआ मा जायो, अआ मा जायो, रिया मा जायो, एआ मा जायो, उया मा जायो, ओआ मा जायो, औआ मा जायो, जोङो दायो मिथिनानै मोनबाय भिडिअनि गेजेरजों। फरायसाफोर, गोसोआव लानो नाजा आरो मखस्थ' लानो नाजा, अब्लानो जोङो गासैखौबो हानाय जागोन। इंराजि आरो बर' गासैखौबो जों हानाय जागोन आरो। बेनिखायनो फरायसाफोर, आं बुंदों गोसोआव लानो नाजा आरो फरायसालिफोरावबो रोङैखौ फोरोंगिरिफोरनाव सोंनानै ला। अब्ला फरायसाफोर, आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। आं बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैगोन उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय। अब्ला एसेनोसै।
थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। बाय बाय।